खुलुमबाय स्टुडिअ आं रमेन बर'। दिनैनि गिबि सारिनि रादाबफोरा जादों गुवाहाटीनिफ्राय गुबुन गुबुन हादरसिम थांनाय बिरखं जाहाजा सोलिफिनसिगोन। मख'नो गोनांदि 2020 मायथाइनिफ्राय गुबुन गुबुन हादरसिम थांनाय उरां जाहाजखौ बन्द खालामथ'नाय जादोंमोन। मस्ट वान्टेड क्रिमिनेल सादाम हकखौ आसाम पुलिसआ मेघालयआव खानो हाबाय। 7 दाननिफ्रायनो मेघालयआव थाखोमानानै दंमोन सादाम हकआ। काजिरङाया बन्द थागोन दावबायारिफोरनि थाखाय 22 आरो 24 फेब्रुआरियाव। हादरगिरि रामनाथ क'विंदआ 25 फेब्रुआरियाव गुवाहाटीनि कलाक्षेत्रआव नुजाथिफैगोन। 400थि लाचित बरफुकन जयन्ती फालिनायाव बाहागो लागोन रामनाथ क'विंदआ। बेनि थाखाय साखाफारा जानायखौ नुनो मोन्दों। सनितपुर बिश्वनाथनि बर'फोरनि हानि जेंना आरो सोलोंथाइनि जेंनाखौ लानानै बिटिआर आरो बिकेडब्लिउसिनि गेजेराव मैया सनितपुरनि डिसि कनफारेन्स हलाव सावरायलायदों। उत्तर प्रदेश विधानसभा बिसायख'थिनि 4थि खोलोबनि भट होनाया दिनै सोलिगासिनो। भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआ गासिखौबो भट होनो थाखाय खावलायदों। आसाम टक्सनि सासे खौरांगिरिखौ जिउ फोजोबनायनि हुमखि होदों एनएलएफबिनि सोद्रोमाया। 100 रां घुस लानायनि थाखाय तेजपुराव पुलिसजों हमजादों सासे सावस्रि बिफाननि मावथिआ। हमजानाय सुबुंखौ भुपेन बरा होननानै सिनायनाय जादों। इन्डिया आरो फ्रान्सनि राफेल बिथांखिया आबुं जाबाय। इन्डिया आरो फ्रान्स गंनै हादरजों लोगो नांनानै नांगौ समाव बे बिथांखिखौ रानलायगोन होनना फोरमायदों। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआ ग'बर्धन बाय' CNG प्लान्टखौ दिनै सानजौफुनि 1 रिंगायाव इन्द'राव बेखेवगोन।